एनडिबिनि बेफोर प्रब्लेमफोरखौ जों सल्भ खालामो हाजार होन जायखि जिखि बुं बे एनडिबि फंबाय बिनानावफ्रा जा दाजाब्लाबो जोंनि थाखाय ओंखारदोंमोन जाथिनि थाखाय ओंखारदोंमोन बिसोरनि लामाया गोरोन्थि होनब्लाबो मा होनब्लाबो नाथाय बिसोरनि जिथु साननाय हनाय मावनाय बे जाथिनि थाखाय सोरखौबा मानोबा धमकी होनानै केस गोलैदों बिसि दैमारि सारा दिनै एनडिबिनि थाखाय मा बाथ्रा बुंखो रन्जन दैमारि सारजों लोगोसे जेसेबांनि एनडिबिफोर दं जोबथेसालियाव बिसोरनि थाखाय मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुलांनो मोनगोन बिथांमोना हारिनि थाखाय आरो जाथिनि थाखाय आरो बर' रायजो राजाफोरनि थाखायसो बिथांमोना आखायाव हाथियार लानानै सरकारजों जुजिनो गोनां जादोंमोन आरो सेक्रिफाइस खालामनो गोनां जादोंमोन आरो बे बाथ्राखौ जोंहा मानाव गेदेर बिसि दैमारि सारा बुंदों हेलो मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनखौ बे आंनि बस्क'बर इउटुब चेनेलाव बरायग्रोनानै खुलुमग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा मानाव गेदेर आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि सारा बुंदों दि जे जायफोर एनडिबिफ्रा जोबथेसालियाव जोबजानानै दं बिथांमोना बिटिआर गोरोबथानि गेजेरजों उदां जानांगौमोन आरो बिथांमोना जे जाथिनि थाखायसो आरो बर' रायजो राजाफोरनि थाखायसो आरो हारिनि थाखायसो दिनै बिथांमोना सेक्रिफाइस खालामदोंमोन आखायाव हाथियार लानानै बे बाथ्रा बुंदों स' रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन बिसि दैमारि सारा बिटिआरनि चिफ जानायमोनब्ला बर' रायजो राजाफोरनि थाखाय गोबां मोजां खामानि मावगौमोन स' नोंथांमोननि बायदिब्ला माबायदि खामानि मावगौमोन नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दिनै जोंनि बर' हारिनिफ्रायबो आरो जोंनि बिटिआर गोरोबथानि गेजेरजों दिल्लीयाव एमपिफोर दंहैयो बिथांमोना एमपि जाहैनानै एनडिबिनि थाखाय आरो बर' रायजो राजाफोरनि थाखाय मा बाथ्रा बुंखो जों जेबो बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनाखै बर' रायजो राजाफोरनि थाखाय आरो एनडिबिनि थाखाय नाथाय बिस्वजित दैमारि सारा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि आरो स्पिकार जानानै बिथाङा एनडिबिनि थाखाय आरो बर' रायजो राजाफोरनि थाखाय जौगानायनि बाथ्रा गोबां खामानि मावगासिनो आरो जौगानायनि बाथ्रा बुंगासिनो स' अब्ला रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना नायलांबानो जाबाय जोंहा बिस्वजित दैमारि सारनि बिबुंथिखौ आङो स्क्रिनाव होबाय बिएलटिनि केसखौ 1 बोसोरनि गेजेराव उथायजोबदोंमोन आरो आं गावनि जे रल लादोंमोन आरोखि आंनिया जाहैबाय जोंनि सोर माने मावगोन जेन'बा बिएलटिनि बेलायाव आं मावबाय थादोंमोन गासिबो बयबो मिथिगौ बिएलटिनि एकर्ड इमप्लिमेन्टेसनाव आं मावबाय थादोंमोन आरो आंजों लोगोसे बै समनि एमएलएफ्रा बै समनि मन्थ्रिफ्रा जेब्लानो नांगौ बिथांमोना मदद होफाबाय थादोंमोन आरो काउन्सिलनिफ्रायबो फुललि मदद होबाय थादोंमोन बै समाव आरोखि आंखौ आरोखि अन्तत' आरोखि एनडिबिनि बेफोर प्रब्लेमफोरखौ जों सल्भ खालामो हाजार होन जायखि जिखि बुं बे एनडिबि फंबाय बिनानावफ्रा जा दाजाब्लाबो जोंनि थाखाय ओंखारदोंमोन जाथिनि थाखाय ओंखारदोंमोन बिसोरनि लामाया गोरोन्थि होनब्लाबो मा होनब्लाबो नाथाय बिसोरनि जिथु साननाय हनाय मावनाय बे जाथिनि थाखाय सोरखौबा मानोबा धमकी होनानै केस गोलैदों नाथाय बिसोर जाथिनि नामाव खालामदोंमोन आरोखि बेक्तिगत स्वार्थनि थाखाय नङा बेखौ जोङो माबोरैहाय मोजाङै मोजां मेन स्ट्रिमाव लाबोदोंल' होनबाथ' जानाय नङा स्वाभाबिक जीवन जात्रा माने मा होनो साधारन भाबै जाहाथे जिउ खुंनो हायो बेखौथ' जों खालामना होनांगोन अब्ला मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनाथ' खोनाखाबाय जोंहा मानाव गेदेर बिस्वजित दैमारि सारनि बिबुंथिखौ स' बिथाङा मा बाथ्रा बुंखो दिनै बर' रायजो राजाफोरनि थाखाय आरो एनडिबिनि थाखाय आरो मोनसे केसजों जुजिनो थाखाय गोबां खस्थ' आरो न'खरा जोबस्रांलाङो जे ओंखाम बोथिसे राननानै थानो जों मानसिफ्रा हायो नाथाय केसखौ जुजिनो बा केसजों गेलेनो जोंहा गोबां खस्थ' होननानै बिथाङा बुंदों अब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय